Jodoh lo pungkam, katangkai tu na hambai maru, teba hambai mutane okra sakra, te digons, te buma bodo, te serai rok. Jodoh no taklai Christmas te besang bisi ketal 2025 ni ang norni thaniwat jibaya paro. Kai jeng tini Christmas ni jeng jotono saimano Christmas kai Christian Jisur Krishna poido khlainai rok ni kaisa tongthokmani jora Christian rok belai kheno tongthokjago o jorao December 1 tarik ni simi keno abo tongthoklai thaika ang tini o Jisur Krishna boma hi asai phaika Azai phaimani gotna rok abo saglak tabokai Jisur Krishna tamni bagi azai na nangkha akok sarni phayo ongkai jini norni mothani theme haike kok bothoma o sungnuka naidi buri sikla khoroksa sikla kathar khoroksa sak deri angai bsa sala khoroksa bawono hake bo Emmanuel hunjaknai abo kaitor jengbai baksa tongo hamase kaitini kok thangpor misti kaitor chuna katalge hamin kaitum obo hongkai jisea diari bugra ahasno bo kok diari samani a kok thaino mathai o jagao bo thepamani kok je Jisur Kristo asanyani kok abo jisea diari je kok diari sai remani a kok nang phaimani kok no bo oro sa phaimani phaidike ang kisa suri nai suri mani yagolo jeng kaitini kok thaino khlare hambai kaitono o phungkusang jorao tan himlai ning chano hamjagi khairogui o sungsaro nini sajla bugra Jisur Kristo no rohorka kaitor abo nini hamjakmani kaisa mari nung hamjagoi se Jisur Kristo no rohor sini sumsok ni bagai jungno nakana ni bagai jungno mathangna ni bagai sini saya sugyano nakana ni bagai nung o samukotor khlaimani o jora o jung tini phalejak kaitor nono korom khainani nono khulumlani nono surunani ni phalejak kaitor nono o jora uya pharo nini kok thai rono ang sanani basajak kaitor nung suba phaidi nini phani ni pholokatani phan bai khlai nung tujul phaidi te omai keno khnai dongnai bebak ni thaibo nung hamari khlaidi tini kok thai no khawo chobui bujiui thangsungo ni kok thai bai khe jeng himui tongmanani ni phanali bebak no ya phoro bugra Jisuni mai susan ang puilao jeng kisa saimanani nango jefuru jeng kothoma kaham biro haikeba Jisuni kok sao aboni silai sekang kaisa nangkungmani kok dong abo jeng saimanani nango ta jeng tini o Bible verse nai naikhanke Jisur Kristo bahai ka asai phaika angke khoroksa bwrwi sikla kathar kaijayako haike bo keoi phano tongmung sitra tongya ama hai bwrwi katharni thaniwo kaitoni phola bai khlai Jisur Kristo asaimani jeng kokno te oro sijak nugo Emmanuel Emmanuel manike kaitor jengbai baksa tongo mas hingke chamni bagi Jisur Kristo asainani nangkha abo saimana thaka hangke ya phangni kok jeng saimanani nango ya phango tamongkha tamni bagi Jisur Kristo asainani nang aboni karonta jeng ya phang bijabo jeng naikhe remtham haike tinodayo jeng naikhe hangke jeng nugaro adom song sumsok khlaimani sumsok sengsaro habaimani borok bo songni thaniwo sumsok bahai habai hangke adom ni bisingtwi habaimani jeng nugo a sumsok khlaimani jarui borok kaitor bai hakchalungui thangka kaitor borok no sumsok ganangkhe swnamya tamkhe swnamkhai kaitor borok no kaham khe swnamu jeng nugo aro
bini mangkosol ke senamu जों जेनेसिस जों आरो नायनायखाय जों साय सायनो कायतर बिनि मांकसलके बर'नो सामानि आजागाव जायाखै समसक्रै फिया जेफ्रो आदम ते हबा बरक आ सिमा पंबथाय चाव आपुरुम सिमी बरकनि थानिबो समसकनि थांगा ते आजराव न 3 नि 15 जों नायखायखौ जों ताम नुखै आजागाव पुइला कथमा खामनि कक साजमानि जों नुगो जिसु ख्रिस्ट आजानानै कक दियारि साजमानि नुगो हायबा कायतर कक ग्रमानि जों नुगो बोरैनि अफिसा परिबेनो दिननि 15 आं नों बाय ब्रैनो केना ओंग्रोनाय निनि बसं बाय बिनि बसंब केना ओंलायनाय बनिनि बख्रब सबायनाय दै नोंखे बिनि यागरायो सुगनाय अरो कक दियारि साजमानि जों नुगो अरनो पुइला जिसु ख्रिस्ट आजानानै आककनो सामानि जों नुगो जे ब्रैनि बसंबाय आ सयतानि बसंगो केना आरिंनानि कक दै बख्रब सुक्रमनानि कक सामानि जों नुगो आबो कायतर सयतान जिसु ख्रिस्ट सयतानो मेसेनानि कक सामानि आबो जों ताबुगो जों कायनि कक सायमानि नांगो कायसा कतामो कायतरनि दंमु कायतर बमाहाय ते कायसाके बरक बमाहाय बरकनि कैरेक्टर बमाहाय जों नायखाके बाइबेलाव जों नायखाके कायतर बमाहाय कायतर का हामजानाय कायतर हामजानाय ब बिनि स्नामजाक बेबांनो हामजागो जों फास जहन चारनि 8 जों नायखा नुगो दै जों नुगो याफांनि एगो जों नायखा नुगो कायतर का स्नामनाय अ संसाराव स्नामनाय बरकनो स्नामनाय सावो कायतर गरैकेबो सायमियाबो कायतर दङ अ संसाराव स्नामनाय सावोखाय आबो कायतर देबो जों नायखा नुगो जिसेया 6 नि 3 कायतर का गोथार कायतर गोथार मानि बागै ब समसक बाय ब गोथावै माया तानि बेखे कायतर गोथार देबो जों नुगो लबमुं 11 नि 7 जों नायखा नुगो कायतर का गाहाम अमाके तेबो दंगो हायफोनो आं ओ सारटा तुबुखा जों सायमाना नांगोन कि कायतरनि थानिबो बमा हाय दं कायतर का हामजांनाय कायतर गोथार कायतर स्रामनायसा जों आबो सायमाना नांगो ते खाकसावो जों बरक बमा हायके बरक का मरली कराप बरक का फला कथै तानि बागै फला थैजाखै जेफ्रो आदम समसक खायो आपुनिसिमी बरक फलाव कथैनि थाका जों आबो बुजिनानै नांगौ जों इपिस 2 नि 1 जों नायखा नुगो बरक बेबाक बरकनो फलाव कथैनि थाका जों जेफ्रो आदम सिमा फांबाथाय चाव आपुनिसिमी बरक बाहानबोथै थैयो बाहानबोथै सिमी थैया तामके फलाव कथैनि थाका आमन बागै फलाव कथै बरक हायकेबा फलाव देराजाक फलाव जों जालांजाक बरक कायतरनि बागै कायतरनि मकनबो सोंगो जेसेबां काहामबो दंना नायि ब कायतरनो खास्राङै माया जों समाय गोजामाव नुगो गोबांमा बरक बाहायके आसमसनि कांनानि बागै गोबां सामुखायमा नुगो राथारि बारमानि नुगो उनमेरा राथारि नकथाराव बारमानि जों नुगो आथै रगै फानो कायतर थाकसां सिथुं जिनि समसनो नागार सिथुं फिया आथै बाय कायतर बरकनि समसनो पार्मानेन्टलि वाइ साबै नाव नागारै रिमिया तानि बायके बरकनि बागै बरकनि थैनो नांगौ बरक थांनानै बागै बरकनि थैनो नांगौ बन्तकनि थै आबो बरकनो लांबो रिमिया आबन बागै साबोनि बिसिंथै थांनानै बागै जिनि समसनो नागारनानै बागै साबोनि थैनांखाय एकमात्र जिसु ख्रिस्टनि थैसि नांगौ आमन बागै दिनैनि अ जराव क्रिसमास नि जे जों पालायलायो जिसु ख्रिस्ट आजायमानि कारनखौ आवनो जों कायतरनि बिस्कांगो जों जाल गदर माता मंखै बरकनो बाहायके बुस्थुनाय तानि बागै कायतर खा काहाम ब गोथार ब
숨속 바이 뭐 그타위 마야 जों बर' रावखौ 숨속 गोनां काइटर जदिनो गोथारै बर' 숨속 गोनां बाय गोथावै दंनानै हिंखे काइटर जे गोथारनि दंमानि आबो ताताल क्लायनाय हिंखे काइटरनि थानियाव आबो काइसा बेलायखे तमथानाय डिस्टार्ब माहाय दङ सामुंता बर'नो बाहायके बुसुमनाय तानि बागै चिनि मा थाइता मंखो जोंखे थैनानैसै हरनि कुन्दल' जों सहैनानैसै फे काइटर का हामजानाय बर'नो हामजागौ दिनै स्रामजाक बर'नो हामजागौ आव काइसा बेलायखे वाना मसिंसो सामुं आबोनि उत्तर बाहायके काइटर खांखे जिसु ख्रिस्टनि बिसिंतिसि आबो जों नगौ बाइबेल जों नायखांखे दिनैबो आं आकगनो साननानै आं फायो जिसु ख्रिस्ट आसायमानि कारनखे बहुत थैनानै बगै जासायो जोंनो तंथक जाथके तंनानै तंथक जाथक लांमा रनानै गोनां खायनानै दन दलद गोनां खायनानै संसाराव बरम गोनाङै दंनानै आबोन बगै फाया जिसु bo sakphang bo kathang tongphuru bo a tomung tongyabo bo basijak borok bai tongo kri rok bai tongo bo satok jago bo rukhlaijangmani bo tongo te bo paithago krosaga kandabu jogi thiyo bini asaimani karonke bo theinani bagi chini somsokno rujui theinani bagi abono kaisa kaisa ke ang sanai puilawo kai bo chini bagui theinani phaikya chini sak salayo bo theinani bagi chini borla theinani bagi phaikya bo जों जहन तिनि सुलुआव जों नायखे जों नुगो आबो जतनि bagui बेलायखे कमन जों आरो ताम सा जों नायखांखे जों स्राय स्राय नुगो तानि होनबा काइटर संसानो आसक हामजांमानि bagui बिनि संदारि साजलानो रहरका बिनि आ साजलानो पयदो खानाय बरक बो कमरियावै मोथांजाक फ्लाय माना तैखे काइटर बनो रहरका अरो स्राय स्राय सावता मकै काइटर संसारनो आसक हामजांमानि bagui जो अरो जों ता मनो खै काइटरनि तमुं कासे नुगो जों ता मकै काइटर हामजागनाय काइटर मुसुंनो हामजागमानि bagui बिनि संदारि साजलानो रहरकानि साव तेताम सांखै बिनि आ साजलानो पयदो खानाय बरक बो कमरियावै मोथांजाक फ्लाय माना तैखे काइटर बनो रहरका अरो जों गाहाम के खेल खायदि अरो कायनि कक दं कायसा हंकै मोथांजागनानि तिकेसके कमरनानि साबो कमरनाय जे बरक जिसु ख्रिस्टनो पयदो खाया जे बरक जिसु ख्रिस्टनो मोथानायसानि गसिमाया बरकखे मलब्रुम ब्रुमनि बागै पानिशमेन्ट मानि दंनाय मरगेव आबो ते पाइप्लाया के साबो मोथांजागनाय साबो लांमा मानाय ओंखाय जिसु ख्रिस्टनो जे बरक पयदो खायनाय मोथांनायसानि पयदो खायनाय जिसु ख्रिस्ट अ संसाराव फाय थैयै थाङै बासाखा आबोनो पयदो खायनाय अनो रु थांनाय रक बरकहे बरक मोथांजागनाय अरो काइटर जोंनो पग्रमानि अबो मागनांगिया अबो चिंचिंरा बया अबो कुबै अब लगे जों अरो नायखांखे कायनि कक जों नुगो कायसांखे कमरनानि ते कायसाखे मोथांजागनानि जेफ्रु कथमा गाहाम सपायो चिनि थानियाव आजराव कायनि चिनि थानियाव अपसन फायो दा जों बबनो यासांनाय जिसु ख्रिस्टनो जों पयदो खायगांखे जों मोथांजांनाय पयदो खायांखे जों थैनाय जों मलब्रुम बागै थै दंनाय जों आबन बागै जों अरो हिब्रु 2:9 सिमी आथ्रावो अरो जों जिसु ख्रिस्ट अ संसाराव फायमानि कारन ताम अब जों बटां के जों आबोनो आं सानाय जों हिब्रु 2:10 जों नायखांखे आरो ताम नुखै जिसु ओंखा मोथांनानि बागै लामा सनाय निसाव संसाराव गोबांमा ताम सानाय महापुरुष फानोंखा गोबांमा मोदाय आसाय फायखा बरक के बरनो मोथांनानि लामा सयमेया तानि बायखे बरक साक नो ताताल बरक मोथाङै माया आउन बागै जों बाइबेलाव जों नायमानि नुखाखे नायखाखे ताम नुखै
जों दोसो हिब्रु 2 दोसो जों नायखे ताम नोखे आसक बसारनो बिनि जों ससा मान जाग्रोना बागै बेबाग न स्नामनाय बेबाग न नारंनाय कायतर जिसुनो सातकमा बिसिंतै गाहाम खायमा नि आबो खायथाय क्लायो तामनि होनबा जिसु सिमिसे मोथांना लामाओ लामा सनायचो मोथांनानि लामाओ साबोसनो लामा सनायके जिसु ख्रिस्ट सिमिसे और साय के साव आबन बागै जों सायमारिनो नांगौ मोथांनानि बागै जों साबनो बो लामाओ थांगोके जों मोथांजानाय बो लामातै थांगोके जों आ कायदनि थानि सगैनाय मोथांजानाय संसाराव मा लामा दं बो लामातै थांगोके जों कायदनि थानि सगैनाय मोथांजानाय लामाखौ बेलायखे तामसानाय बेलायखे नांगौ जरा जरा जों कायसे जागाव थागा आंखाय आ जागाव थानानै बागै गोमा लामा मालायो के लामा कर्मा बो जों नगौ आबन बागै जों गुबै लामा सिनायनि नांगौ आ गुबै लामा सावोके जिसु ख्रिस्ट तेबो जों एगोनि सिमितेरो हिब्रु 2 नि एगोनि सिमितेरो जों नायखेन जों नगौ बो बिनि बररगनो समसकनि सिखाकनाय समसकनि सिखाका जिसु ख्रिस्ट आसायमानि कारण के बो चिनि समसकनो सिखाकनानि बागैसे जों गोथार खायनानि बागैसे बररगनि समसक सुई बो गुफुर खायो हाके बिनि बुफा बाय बो गुफुर खायजां मारगनो बुफा थानसा आसे आबन बागै न जिसु बरगनो ताखुक हनमानि हनानि लासि जागिया अरो जों ताम नोखे बररगनि समसकनो सुई गुफुर खायगान जोंनो जों ताबो जिसु ख्रिस्टनो पयतो खायने रग जों गुफुर खायजाक जों गोसों खायजाक आबो बाहायके एंके आबो जों साक साक गाहाम तमुं तंगै हायके बा जों साक साक गोथार तमुं तंगै बो आबो गंगैया बाहायके एंगै मानके जिसु ख्रिस्ट बो थैमानि बिसिंतै बिनि थै जिनि समसकनो नागनानि आसामु खायमानि जों नगौ आबोनि जारिसे जों दाबो बिनि बिसिंतै जों गोथार नगौ जों समसक बाय सिखाक जागौ तेबो जों हिब्रु 2 नि 14 जों नायखे जों नाव ताम नगै बो शयताननो सकरमानि जों नगौ आबो ओ थासिम आं जे सामानि जेनेसिस याफां 3 नि 15 गो जे कब जेरि सायख्लांमानि आबो जोंरो नगौ जिसु ख्रिस्ट जेफोरो गोथै थाङै बासाव आफरो बो गोथैनो मेसेन मानि जों नगौ बरंनि बागै कायसा बरंनि थानायाव कायसा खबर हायना तामके बरक थैनो नांगौ बानबो थैयो हायबो फलाबो थैनो नांगौ तुमुं जिसु ख्रिस्ट थैयै थाङै बासाया हांके आ जे बरक जे थैनो नांमानि जिनि जे फला थैनो नांमानि आबो जों मोथांजागला खामु फिया जिसु ख्रिस्ट अमायकेनो बो सामुं खायका कायतर जे सामुं खायमानि जिसु ख्रिस्टनि बिसिंथि तामुखे बो थैयै फबजागै थाङै बासाखा आबनो गोथैनो मेसेन मानि जिनि थानिवो खातुंगा दङ तामुखे जों थैयै बो जिनि फला थांनाय बाहायके एंके तानि बागै जों जिसु ख्रिस्टनो पयतो खायो जिसु ख्रिस्टनो जों पयतो खायके आंके जिसु ख्रिस्ट जे गोथैनि थाङै बासाखा आमा हायकेनो जिनि फलाबो थांजांनाय आबनो नांगौमानि गखे जों अरो बो थैमानि बिसिंतै बोथारै माननाय आ सयताननो सकमरना बागैसे फिया थैनायनो गिरिजागै सेलें खाथिवै मां तंनाय रंनो फियगना बागैसे बो बाहान बोथैनि बरक नगौ अरो जों स्राय नगौ तामके बाहान बोथैनि बरक तांगै मां खांखो बो जों बरक बाहान बोथैनि बरकब्ला आबन बागै बो कायतर इंगदै बो असंसारो बरक ngै फायया बाहान बोथैनि फायया बे बो सातक जाखा ते बो क्रस कान्दा बुजागै बो फबजाखा थैका ते थाङैनि बासाय फुनका बरकनो मोथांनानि बागै जों गोथै थैब्ला आंबो साकनो मोथांनानि बागै आसामु खायमानि जों नगौ आजे जिसु ख्रिस्ट थै थाङै बासा मानि आबोनि बिसिंथैनो सयताननो सकरमानि जों नगौ
आवन बगे जों पयतो खायनो रक जों सयतानो जों वानानानै हायगाव गेरनानै जों कुनु ग्रै तानि बायखै कायतो जिसु ख्रिस्टनि बिसिंतै सयतानो आगिनो समरखिबका जिनि बागै जों तामंखै जों कायतोनो लबनानै कायतोनो बरम खाय सुरि दंनानै आबोसो जिनि सामु सयतानो गेरनानै याता आमायखनो जों टेबो नायखेखे जों नगो रूमनि पासनि 8 9 रगो जों नायखे जों नगो तामंखै कायतो सुमसुग्रां बरंनो जलिबो यागुल सुनानै यागनि जिसु ख्रिस्ट फियगनानै बागै जोंनो फायो तानि बागै जों कायतोनि मगल बसखांगो यागुल सुजांनानै नांखांखै जों सुमसु खायमानि बागै आ सुमसु खायमानि जारै कायतोनि मगल बसखांगो जों बिनि मगल बसखांगो जों जाया आमनि बागै जों कायतोनि बे जलि जागै यागुल सुजांनानै नांगौ जोंगारो रूम पासनि 8 9 जों नायखेनुगो तामोखे कायतोर जोंनो बसकसे हामजाग आबो जोंनो फुनुका तामनि हनखे जों सुमसु गनाङै दंफु ख्रिस्ट जिनि बागै थैख्या बिनि थैनि जारै जों ताबो कायतोर बाय गाहामनि रमजाखा हाके कायतोर जलिवै यागुल सुनानि यागनि जोंनो बबाय फियगजांनाय अक बसकसे गुबै जों सुमसु खायमानि बागै कायतोर जलि जागो तामनिखै आ सुमसुनि जारै जोंनो जलि जागो आबनो तिनि मान थाय हाकेबा जों ब जागो थाना दंमानिखे कायतोर बाय यागुल सुजांना दंमानि कायतोर बाय जलि जागै यागुल सुजांना दंमानि से फिया आ जलि मुं साबुर जुखा हंकै जिसु ख्रिस्ट जेफ्रो क्रस साका कान्दाबो जागो आ क्रस नो नाहार नायखे हंखे जों आरो गायनै कक जों खेल खायदै तामंखै कायसा हंखे कायतोनि हामजागमा दं आरो ते कायसाखै कायतोर जलि यागुल सुमानि कक जों नुगो कायतोर हामजागै बिनि साजालानो हरका ते कायसाखै जिनि थायो हाकेबा जों जे मा जाना दंमानि आ जागाव जिसु ख्रिस्ट बिनि सागनो रोखा हाकेबा जिनि जों जलि यागुल सुजांना नांमानि आबो बिनि सागाव बस रुजुइना खा आ कक जों खेल खायनो नांगौ जेफ्रो जिसु ख्रिस्ट क्रस साका कान्दाबो जांमानि कक न जों नायखांखै आवन बै कायतोनि जलिमा बाय हामजांमानि आ तंमु आबो खिबिमे आबो कायतोनि तंमु आबोनो जाया सामु खायनायनो ब जलि जागो हायमे सामुनो ताताल इको सुमसुंनो ब जलि जागो तानि बायखे कायतोर गोथारनि बागै कायतोर गोथार मानि बागै ब कुनु दिनो आ हामिया बाय गोथावै दंमैया अमायखनो जों आं बाय थागदिगै सासेनाय जों नायखांखे बाय थागो जों तामो नखंखै जिसु ख्रिस्ट थै थांसामानि आबो खा ख्रिस्टान रंनि जिनि पयतोनि फाउन्डेशन तुमुं जिसु ख्रिस्ट आसायख्या ठीक न हायफोनो ब थै थाङै बाजाया के आ आसाय मानि ब आसुक इम्पोर्टेन्ट या तुमुं जिसु ख्रिस्ट आजायै जों बर रक हायकेनो थै थांका ब थाङै बाजालि आंखे जों ख्रिस्टान रक ब ताताल ngै दंखामो जों दिनै अरक फाय दंमानि जों बनो सुइ दंमानि ताताल हनजाखामो 1 करिन 15 नि 14 जों नायखे जों नगो जों नायलाय नाबो कुइला करिन 15 नि 14 आरो ताम सांखै फिया ख्रिस्ट मोथाङै दिसा जागिया हंखे जिनिबो मुंसाफानो पिरना करै नरकबो मुंसाफानो पयतो खायना करै तेबो जों कायतोनि मुङै ताताल से सामाक्लायो तानि होनबा ब ख्रिस्टनो मोथाङै दिसाखा हनै जों बिनि मुङै साका yang kthirok mathangei tisa jagia akok kubui hingke bo Kristono bo mathangei tisaya oro जों स्राय स्राय नो गतामखे जों ख्रिस्टान रक कतबा गाम्पिर मानि ते बनो पयतो खाय दं मानि आबो जुदिनो ख्रिस्ट थै थाङै बासाया हंके आबो जों ताताल सख्लायो जों पयतो खाय दं मानि बो ताताल आं जे कक साय दं मानि आबो ताताल खालायो तानि बायके जिसु ख्रिस्ट थाङै बासाया
pia am haya Bible jungno proman wo tei a jorao samung khlainai bini sagri rok mokol bai thangnai borok bo samung sakir wo tamoke Jesus Christ thangai basaka ako kubui a kubui no tei no jung tabuk sajoro poito khlai thangai dong abon bagi abo belaikhe jung Christian rokni bagi jung saimane nango je Jesus Christ thei thangai basaka sangsaro tabuk bo tongo kebungma borok Jesus Christ no thei thangai basaka akongno poito khlaya tei kebungma Jesus Christ ni kokno haino tamsanai golpo haikeba haino story amto hini poito khlainya botong Piacung Bible nungmani ke Jesus Christ soi kubui borok kaitor borok ngai phainai sumso krei kathar a kathar ngai asai phaimani yagolo bo jini sumsokno susaka abon bagai jung Jesus Christ thangai basamani abo tamo proof khai ke Jesus Christ ka kaitoni sajla abo baki proof ke Jesus Christ thei thangai basamani John 2 ni 18 19 rogo jung naikhe nogo tei tamono ke Jesus Christ jini rthai haike jini sumsokni rthai abono Jesus Christ thei thangai basamani abo supungoi rkhani chau Jesus Christ je thei thangai basamani a samung bai jini rthai jini sumsokni rthai abo bo supungoi rkha jung jini hoksabo nangya magrang abo sui rkhani chau tebe jung naikhe nugo Jesus Christ jini poito khlainai rokni thinangni kaisa khatungma haikeba thinango mathangjangnani kaisa khatungma rkhani chau jung poito khlainai rok jung tabo oro tongoi poito khlai tongnai rok jung oro ereng poito khlai tongya tani mekhe jini poito tamong kai jung thangnai ako kubui abo Jesus Christ thei thangai basamani bisini khlai asamung khlai abon bagi jung tini ojorao jung kitab khe wansulaine tamno jung wansulaine ke Jesus Christ thangai basamani karon tamo abo jung saimane nango jini bwsarongo jini chwrairongno siklarono jung sanane nango tamni ke Jesus Christ tamni bagi o sangsaro phaikya jung tabuk chwraini simno saimane nan nangborno kwbangma jini bwsarok haikeba torui siklangai Christian ni bwsarokno kwbangma church bai hachalungai thamani nugo tani beke jung jini bwsarokno jung a kok thaino a kok kubuino jung jorao phwrwngmaya phwrwngai mano sangsarni srwngna nangman bai belai ko buljagui bo baksa abo chali thamani nugo abo jung mokol bai thangnugo abon bagai jung Christian rok a jagao husungani nango jung jini poitoni yaphang tamong ke Jesus Christ thangai basaka abo jung saimane nango abon bagai jung tini taklai 2024 ni Christmas ni salo ang norni thanio obon ko kasana musungo jung sakbo jini nukhungo bo jini bwsarongni thani bo jini gamio bo jung bokokno jung samungo thepanani nangke Jesus Christ asaimani karon tamong kai bo theinani bagi jini sumsokno sakagnani bagi bo asainani nangka akokno akuthmo kahamno jung sakir lain asungno ang kaitin kok sawi mathak sinai kaitor okok kisa samani bisidi klai kaitor chungno katal ke hamri klai